जाखा लोंखा फाग्लाफोर सेंग्राफोर जोंथ' दा सेंग्रा मानसिखासो जाखा लोंखायाव बबेयावथो मोनजाबावनो हाबा जाबाबोथ' देनां हिनजावफोरजों सै नङा होनबा नंगौरे फाग्ला नंगौ नंनायालाय दसेनो बहाबा थांबानो नागिरजाहैलायगोनलै जारलासो लोंजा खिन्थु थैनो नाङा दै थाबनो किडनि बुलाबायनानै थैनो नाङा दै आं हले बुंखायो बेनोलाय आसोलफोर लोंनायाथ' लोंनांगौ जानायाथ' जानांगौ थेवब्लाबो होमबाबो होननाय थायो आरोना कन्ट्रल कुल डाउन सेल थायोलै गैला सिंगेल थारसै माथो नागिरबाबो मोनलालै ओइया बेख' थाखानानैबो जोंफ्रासो गैबावालै सोर गैया एप्लाइ खालामबायबाबो माबा बुकिं लाजिनानैसो सिंगेल होननानै लानो लाजिलायलांबाय आङो इसोर करेक्टखा नों खोथा बुंनाया मा होनबावनोलै आंहाबो बारा टाइम होनो हाया नालाय गैलालै ब्रेकआप जाबाय आरो दाख्लै माबा 2022नि 30 थारिखआवनो 2022 जाखोना 2023 जालायखोलै नोंनालाय गोरोन्थिसो बुंबाय नामा नोंलाय जानायबो गोरोन्थि बुङाखैलै दाख्लै थांनाय गोजाम बोसोर 2022 ब्रा रिसार्ज सोना हरनो थिननायफ्राव हरामोनदां गावहा ओंखायनो माथो सिंगेल होननानै बुंना लानाया थगायथारबायदांलै नोङो जायोब्लाथ' माबा मोनसेमोन आंनाबो करेक्ट मा थगायलाबायनांगौब्रा नंगौ नालाय नंगौखौ बुंबायलै नोंसिनाबाथाय माबा खाब्रां खाथां हेब्रे देब्रेल'लै नंगौना गुमै सरि माबा दोद फाग्ला मा गुमै लेंलाबायखो गोदाव सोराव लोगोखौनो लेंबालाय लेंजालायोलै गावबागावनो बिनानावफोर थायोबा ओरै लोगोनो होदो बिब'फोर दंबा ओरै लोगोनो होदो जायोब्रा औ मा होनोना नंगौबो सुवादफ्रा हैद जानाय नङागोनदांलै नोंसोरजों सरिसोलै नोंसोरजों बोरै बिदि जाथावगौब्रा जाथावथारालै बिदिया सोर आं बिदि नुखा खोनाखाना हरनो हायालै ओइया बेख' मालायना माबा नुखा खोनाखानोसो हरनो नागिरो आखल आखुखौ मोनथिजोबखायाबा दानि जुगाव जारला महा जारला नंगौबोलै नंनायालाय बेफोर बाथ्राफ्रा सैथो साननो थांबा सैथो खोथाफ्रालाय सैथोब्रा बेखौ बुजिदों आंबो बुजिदों खिन्थु दहाय सिगाङावनो नोंलाय मानोथो सेलथे बुकिं होनना खोथाखौ बुंनाय बेहाबो खियानो बुकिं दोङो आंलाय बेखौ मा मोनथिनो आंनाव नों बिबा मोनगोन जानो जानाय नङा आं रिक्स लाया बेफोरखौ नोंना गोरोन्थि जाबायदां सेलथाय ओइया देखो खोथाफोरखौ नोंसोरो माबा गुलुं गुजुंसो सानलांबाय खोमादांलै बिदि नङालै खोथाफ्रा आंनो हले नांथारगौलै माबा मोनसे खायदा खालामथारगौलै गुमै एडभान्स गुमैदे आंना मा बारानिफ्राय बारा लिबखोना माखोब्रा मा गुमैलै बाराबा बुलाय गारनानै बे लैथोआवसो ज्राव गारगोनलै आंना ओइ रथ' हामा बिदि दारमासनि आंनाबो बुलाय गारनानैसो खना लाबोगोन दालै ब्लदनो बाराखौ बारा रागा जोंगोन दालै आंना दारमासनि गुमै आंहानो गैया आरो नोंहा गुमै लागाव खोथाया बोरैबासो माथो होद बारा गोबाव थाथारनाय नङालै बुलायबा बुलाथोंलाय थैलाथोंलाय सेंग्रासो बिसोरो खादार गायजाखागोन थैबाथ' बिदि नङालै खोथाफ्रा जाला मोनला जालाब्ला लाइसेन्स गैया बाइसेन्स गैया आं हले रागा जोंबायलै लायगोन आंबो खनासो लायगोन नों हरा होमबालाय नों रागा जोंबालाय मा जानो आं लायगोन आं नुखा खोनाखानो हराबा सोरबादिनो हरगोन दारमासनि थाव सोबानानै हाथाफुनि मोनजागोनलै आंना बिमा बिफानि रलै र' फाग्लाफोर बिदि नङालै हामा एफा मोजां लोगो लालायलायबाय फैसा खांबाय सोर लोङै जाबाय है नोंसिनाबाथाय माबा एकदम नांलाय खमलायलै लोगोजों लोगो जंखायलायनायफ्रालाय थाखायोब्रा ओइ थैगोनलै बुलायनासो दं होद माथो मोखां नायखोब्रा होथारगोनलै आंना
रलै र' फाग्लाफोर लोगोजों लोगोनो बिदि जायो नालाय हामाब्रा हैदसे दोरज' हमले नङाबा बाराबाथ' सानैखौबो सोर सोर फिदिंनानै एकदम एक्सिबनो सहैगोन दालाय आंना नोम्फा होन नोङो गोदाव सोराव नोंखौथ' थाव हरगोन आं नोंखौबो आरे आं हमथानायखौसो नोंसोर बुलायनो हायाखै आं हमथायाबा नोंसोर दानो बुलाय सोलाय मोखां थोखां सौग्लाब सौख्लेब मेगन थिगन गल'लाय लांसिगोन बेथाफोर आं हनै नांगौ आं मोनथिया आं हाया थैब्लाबो आं हाया नोंखौ दिनै खेबसेखौ आं निमाहा होबालै दिनै नों गथ'बाय बुथारोबा बुथारखा दानो बुथारखा अब्लाबो नैबे मानिया दिनै नों गबाय लोगो सासे गामिनि लोगो गबाय नों हामालै मा नोंसोर गबायब्रा मिलायनानै थानायानो संसाराव साबसिन धोरोम मिथिबाय मोनलायो मोनलाया बेबा सोरबो मोनो बेफोर खाफालनि खोथा गसाया लिरनानै हरनायनि खोथा सुवाद नोंनाबो मा गसायनि लिरना हरनाय खाफालखौलाय गावसो दायो खाफालखौ गावसो सोरजियो मिथिबाय गोदाव सोराव आबां जाबां खोथा बुंदों देलाय जाबाय नोंसिनि बे बेले बेजे खोथाफोरखौ आं खोनासंनो बाबाय आं सिरियल' थादो थ' थांसै थ'